kami abang termasuk kami dengan mereka दिनै जोंनि गरेश्वर समष्टिनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां जे जोंनि भारतीय जनता पार्टी बीजेपीनि जे नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि गोबां VCDC नि आन्डारनिफ्राय जोंनि बर' बिमा माहारि बा लाइमोनफोरा बिथांमोना दिनै जइन जाफैदो दिनैनि साना जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो खारन दिनै सरकारा मा मावगासिनो बयबो मिथिखागौ नङा होमबा ना जौगानायनि थाखाय दिनै गामि जौगानायानो जा दिनै जायखिजाया जौगानायनि खामानिखौ दिनै भारतीय जनता पार्टीया नि सरकारा मावगासिनो बेनि थाखाय रायजोफोरा बुजिनाय जाबाय दानिया जे सोर नंगौ सोर नंखाय नङा होमबा न' दिनै सरकारनि मोजां खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानैनो दिनै गोबां बर' सुबुंफोरा बायदि बायदि VCDC निफ्राय जइन जादों नैबे समाव जों नुनो मोनदों जितु टिकेटखौ लानानै जितु साब्रै बिजाथि ओंखारगासिनो बिनि सोमोन्दै मानोना जोंनि बीजेपी दोलोआव मावथि बिथांमोना गोबां दङ माने कार्यकर्ताया गोबां दङ जायनि थाखाय टिकेट नागिरग्रा बिजाथिफोराबो बेनिफ्राय बांसिन जादों आरो बेथ' पार्टीनि थाखाय मोजांसो माने गोजोनथाव खौरां जे कुनु माने किसुमान पार्टीया केन्डिडेटखौनो नागिरना मोना बिसोरनिया नंगौ नङा गुबुनफोरनिया खिन्थु जोंनि बीजेपी दोलोआव दिनै केन्डिडेट जाथावना माने गोख्रों बिजाथि गोबां दङ बिनि थाखाय गोजोननाय मोनो आरो बालाबारि VCDC निफ्राय 200निबो बांसिन जोंनि बिमा माहारि आरो लाइमोनफोरा जइन जाफैदों बालाबारिल' नङा जे गुरमु VCDC बागदबा VCDC बक्सार VCDC देवलकुसि बेफोरबायदि VCDC निफ्राय दिनै गोबां बर'फोरा आं दिनै डेम' होनना बुंनांगोन आरो जास्ट डेम' होदो आरो खनसे आरो जइनिं बिदिनो आं खालामबाय थागोन दायो जोङो गोबां ससियेल मिडिया बा जितु गोबां मिडियाफोराव जानायखौ नुनो मोनदों जितु ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ लानानै जितु आसामनि रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बुंनायखौ लानानै गोबां सोंखारिदों बेनि सायाव आङो गुवारै स्टाडि खालामाखै हयथ' इयुननि समाव आं नोंथांमोननो बुंगोन बेखौ जोंनि माने आसाम रायजोनि जे आफादगिरि बिथाङा बा आसाम सरकारनि जे गाहाय मन्त्रि बिथाङा जि बुंदो बिथांमोना हयथ' माबा मोनसे साननानै बुंदो खिन्थु बिनि सायाव आं दिनै जेबो कमेन्ट होनो लुबैया आरो बर' हारिया माने एसे खहा जागोन होनना सानो बेखौ किसुमाना गावनि स्वार्थनि थाखाय जे हारिखौ सिगाङाव दोननानै जोंनि सुबुं माहारिखौ बर' सुबुं माहारिखौ बुङो जे ओरैबा खहा जागोन बिदि जोंथ' खौसेथि जानायखौ सोर लुबैया जोंनि बीजेपी दोलोनि मावथि बिथांमोन जोंनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना बुंदो जे खौसे जाबाथ' मोजाङानो जायो बर'फोरा बेखौ बुंदो नङा होमबा दोलोआव सोलियाखै हयथ' गुबुना हयथ' बेखौ बुंनो हानाय आरो जे बिसोरनि गेजेराव माबा माबि जादों होननानै एसे सोलिखायो आरो आंथ' दिनै बिजाथि जाखागोन होनना बुङाखै आङो दिनै गरेश्वर समष्टिनि सिङाव थानाय गरेश्वर मण्डलनि सासे गोख्रों मावथि आरो आङो तामुलपुर जिल्ला बीजेपी ST मोर्चानि आङो गाहाय नेहाथारि हिसाबै दोलोआ जिखिनि मावनो गोनां खामानि दायित्व होदो आं बेखौ मावगासिनो आरो रायजोफोरा दिनै अनसायनाय होदो बा दिनै बोसोन होदो बा बिथांमोना दिनै मदद होगोन नोंथाङानो जानांगौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ लानानै गोजोननाय मोनो खिन्थु टिकेटखौथ' जाखागोन होननानै रावबो दिनै 100% कनफार्मेसन होनो हाया दिनै जोंनि बर' सुबुंफोरा 400निबो बांसिन जोंनि लाइमोन आरो बिमा माहारि आरो जोंनि बिफा बैसोनि बिथांमोना दिनै आंनि आन्डाराव गुबुन VCDC निफ्राय दिनै जइन जाफैदों आरो दिनै फार्स्ट जइनिं प्रग्राम लादों आङो आरो नेक्स्ट आङो जइनिं प्रग्राम लाबाय थागोन टिकेटखौ मोनोब्लाथ' रायजोआनो जिहेतु राजा नङा होमबा गतिके आं सानो जुदि दोलोआ जुदि सुबिदा होयोब्ला बीजेपीआथ' दिनै XYZ जायखिजाया मानो देरहागोना रोखा गरेश्वर समष्टिया गरेश्वर समष्टियावथ' गोबां मावनो गोनां दङ गोदो थांनाय जि गुबुन पार्टीनि बिथांमोना जिखिनि मावलांबाय आं दिनै बीजेपीआव थानानै गुबुन दोलोखौ रायखोमानो बा गाज्रियै बुङा जों मालाबाबो
आरो जोंनि भारतीय जनता पार्टीनि बियो जोंनि माबा नङा निति आरो आदर्श नङा जे गुबुन पार्टीखौ रायनानै गाव दावगालांनाय बिथांमोना सोरबा 17 बोसोराव जि मावबाय सोरबाया 5 बोसोराव जि मावबाय बेनि अनगायैबो जों जुदि सरकाराव फैयोब्ला बेनिख्रुइ जों 2 गुन मोजां खामानि मावगोन होनना जोंहा फोथायनाय दङ नाथाय नोंथांमोनाबो सरकाराव दङ मानो मावनो हायाखै बेखौ गोजौ लेभेलनि हाइ अथ'रिटिया बुंगोन नङा होमबा न' दिनै आङो बेखिनिखौ बारा गोलाव बुंनो सानलिया आरो गोजोन्थों